खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 जुलाइ 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, गोजोनै थानो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माखौबा साननानै सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब लानांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन, गुबुनजों गोरोबनो रोंगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ गुलुं गुजुं मोनसोगारगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव मोजां, गोबां धोन मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांस्रायगारगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ उरां फारां मोनगोन। हारसिं थानो गोसो जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजांद्राय थानाय नङा। लोमजानाय आरो गुजुनायजों बाबेनलांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन।
मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया देबार नांगोन खामानिखौ मावफुंनो हायैनि गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा नखराव अननानै फैगोन अदेबानि नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोद मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन नखराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुनजों गोसो गोरोबनो रोंगोन गुबुनखौ फोथायनो हागोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला बांसिनसो गोजोननाय गैयै जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां नखराव अननानै फैगोन गुबुनजों रायखोमा जागोन साननायफ्रा देबार नांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोजोननायनि आंखाल नुजागोन नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।